मर्निं बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय नोंथांमोननो जासिहरलायबाय। दिनै आं सिखारग्रोमोना नुबाय बोथोरा ओरैबायदि अखा हाबाय आरो लोगोसे ग्रुंग्रां होननायखौथ' लाजाखाया। नै मोख्लामबाय दं आयु आं बारद' लोगो आं गिदों माने नुदोंना नै नोंथांमोना खोनादों जानांगौ ग्रुंग्रां होननायखौहाय। खिन्थु अखा हादों थेवबाबो माने ग्रुंग्रां होनायनि थाखाय आं एसे गाज्रि मोनबाय आरोखि। मानो होनना बुङो माने अखाया जिमानखिनानो हायाथों मानो थेवबो माने नैबे आं माने ग्रुंग्रां होननायखौ एसे गाज्रि मोनो आरोखि। माथो खालामनो नङा होमबा दा जुदि बोथोरा सोलायबाय बोथोरा सोलायनायजों लोगोसे बेफोर गासिबो जाखाजोबो। गुड मर्निं लोगोफोर, दायो माने अखाबो खोरोमबाय ओंखायनो आं माने गोसोखौ मोजां मोनबाय, थान्दा मोनदों आरो मा जाहैबाय माने दायो थानो हायैफोरखौबो थानो हानाय खालामबाय बोथोरा। थेवबाबो नाथाय बे ग्रुंग्रां होनायनि थाखाय आं एसे गाज्रि मोनबाय आरोखि। मा नै आंनियाबो सिखारबाय। गुड मर्निं होनो बे गासिबो गुड मर्निं। लोगोफोर मान दिनै अखा हादों। नोंसिनाव अखा हादोंना हायाखै लोगोफोर? जोंनाथ' हाबाय। नोंसोरो खोन्थाहरदो कमेन्ट बक्सआव। Okay, good morning everyone.